कलेज उइकल' नङा बा कलेजनि फरायसुला फरायसुलिफोरनि बाथ्राल' नङा जों स्पर्ट्स एक्टिभिटिस बा लिटारेचार जिखिनि एक्टिभिटिस बा कालचार एक्टिभिटिस बे एक्टिभिटिसखौ जों मोनसे हारिया सरासनस्रायै बा लाइमोन बैसोआ जौगाहोनो थाखाय जिखिनि खामानिफोर दं बे खामानिफोरनि गेजेराव नैबे कलेज उइकनि जिखिनि एक्टिभिटिस बेफोरबो मोजाङै बाहागो मोनो होननानै आं सानो आरो गावखौ सासे राफोद फरायसा बा फरायसुलि बा सासे सुबुं हिसाबै गसंथानोबा जों सोलोंथाइजों लोगोसे नैफोरबायदि हाबाफारिफोरखौ जोङो नांगौ होननानै आं सानो आरो लोगोसे स्कुल बा कलेजफोराव बैफोरबायदि खामानि मावनायजों लोगोसे जोंनि बर' ओनसोलफोराव गामि गामिबो बैसागो फांसनजों लोगोसे बेफोरबायदि हाबाफारिखौ लानाय जायो आरो बेयो मोनसे समाज मोनसे हारि आरो मोनसे सासे सुबुंनि जिउखौ राफोद खालामनायाव अरायसमबो हेफाजाब होयो होननानै आं सानो आरो बिनि थाखायनो बेफोरबायदि एक्टिभिटिसखौ फारफ्रोमबो बिथिङाव बा जेरावबो बिथिङाव लाजानोखो बा लायोबा मोजां जायो होननानै आं सानो आरो जितु नैबे कलेजआ नोंथांमोननि ओनसोलनि बा बर'फोरनि मोनसे सम्पद बेखौ नोंथांमोना इयुन समाव गोख्रोङै दावगालांनायाव माबायदि हेफाजाब होबोदों आरो रायजोफोरा बेनि सायाव बा फरायसाफ्रा माबायदि दावगालांनांगौ फरायनाय बिथिङाव थारैनो कक्लाबारि समस्ति बा नैबे सिमला ओनसोलनि कलेज होननानै बुङोबाथाय नायल' जायल' बे गंसेल' कलेज जाय कलेजआ जोंनि साहा ओनसोलाव दं खिन्थु कक्लाबारि समस्ति हिसाबै बगादर ब्रह्म किसान कलेजआबो दं बेयो खोला पार्टआव जायो आरो दिनै बेयो केसि कलेजआ साहा पार्टआव जायो आरो बे कलेजनि बा बे फरायसालिमानि गोनांथिखौ बुजि मोननानैनो नैबे सिमला ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोना जाय समाव आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि कक्लाबारि आनसलिकनि सासे आफादगिरिमोन बे आफादगिरि थानाय समावनो बर' थुनलाइ आफाद आरो ओनसोलनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बे कलेजनि गोनांथिखौ सावरायनाय जादोंमोन आरो बे सावरायनाय लेखायैनो ओनसोलखौ सोलोंथाइ बिथिङाव जौगानो जाहाथे बांसिन हासिनो बेनि गुदि आरो थांखि नोजोर लानानै जों नैबे कलेजखौ फसंथाननाय जादोंमोन आरो बे फसंनाय समावनो आं सासे नैबे कलेजनि सासे सोद्रोमामोन नाथाय दिनै फैयै फैयै आं मोननै टार्म्स नैबे कलेजनि सासे आफादगिरिबो आरो लोगोसे नैबे ओनसोलनि सासे MCLAबो बे ओनसोलनि थाखाय दा ओंखायनो आं सानो नैबे कलेजआ जोंनि ओनसोलनि सोलोंथाइ बिथिं जौगानायनि थाखाय जिहेतु गोनांथिखौ नोजोर बोनानैनो बे कलेजखौ फसंथाननाय जादोंमोन आरो बियो जोंनि थाखाय एखेबारे बयनिख्रुइबो गोनांथार बेसादफोरनि गेजेराव नैबे कलेजआबो मोनसे गोनांथार बेसाद होननानै आं सानो आरो बिनि थाखायनो जोंनि ओनसोलनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै आं मानगोनां प्रमद बर'जों बिथांजों आरो लोगोसे मानगोनां जोंनि केबिनेट मिनिस्टार इउजि सार बिथांमोनजों एखेबारे खाथि सोमोन्दो थानानै बा एखेबारे नाजानायनि गेजेरजों नैबे कलेजखौ गोनांथिनि मोन्दांथिखौ मोननानै नैबे कलेजखौ जों थांनाय समफोराव बिटिआर एकर्डनि जि सुक्ति 6.3 दफा बे दफाखौ नोजोर बोनानैनो मोन 10 कलेजनि गेजेराव बे कलेजखौबो सोफानाय जादों बा सोफानानै लानो हानाया जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो बिनिफ्राय नोंथांमोना बा जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ मोनथिना मोननाया एकदम गोरलै जायोदि नैबे कलेजआ जोंनि ओनसोलनि मोनसे गोनांथार बेसाद जायनि थाखाय जों 6.3 दफानि गेजेरजों नैबे कलेजखौ सोफानानै लानो हादों दा बिनि उनाव मानि थाखाय नैबे कलेजखौ बा सोलोंथाइखौ गोनांथि दं होननानै सोङोबा बेयो आं सानो बैफोरबायदि जाहोननि थाखायनो नैबे कलेजआ जोंनि ओनसोलनि थाखाय एखेबारे गोनांथार होननानै जों सानो आरो गोबां गार्जेनफोरानो थारैनो मोनसे मोजां सोंथि सोंदो जोंनि समाजारि थासारिजों गोरोबफ्लेनाय मोनसे सोंथि जों नुनो मोनो जे जोंल' नङा गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बांसिन बिमा बिफा बा समाजा बा गार्जेनफोरा पिअ पास जाखांनायनि उनाव बा मेट्रिक पास जाखांनायनि उनाव बा बिए पास जाखांनायनि उनाव जोंनि गथ' गथाय बा जोंनि फिसाला फिसाजोफोरखौ हगारसारनानै होयो होननाया थारैनो थोंजोङै नायबा हगारसारनाय बायदिबो मोनो नाथाय सासे गथ'आ बा सासे फिसाला फिसाजोआ बिमा बिफानि गेजेरनिफ्राय बा बिमा बिफानि नोजोरनिफ्राय मालाबाबो जायखार जाया जायखाराव थाया आरो दा ओंखायनो हगारसारनाय होनोबा एसे बोरैबा जागोन होननानै आं सानो दा जियानो जाया मानो नोंथाङा जि बाथ्राखौ सोंदो बे एखेबारे जोंनि थाखाय मोनसे गोनांथार मोनसे आयदा होननानै आं सानो मानो होनोबाथाय जोंनि ओनसोलफोराव बा गुबुन गुबुन ओनसोलफोरखौ जुदि नोजोर नायोबा नुनो मोनो जे जोंनि बांसिन फरायसुला फरायसुलिफोरानो गेदेर फरायबाय बा मेट्रिक पास जाबाय बा बिए पास जाबाय बा बिए पास जाबाय होननानै गावखौ मोनसे उदां मोनसे थासारिखौ साननानै लायो आरो बिनि थाखाय जों अरायसमबो जोंनि समाजारि थासारिफोरखौ नोजोर बोनानै आरो राजखान्थि भाबेबो बा सरकारि भाबेबो बा समाजारि माखासे
संगठन आफादफोराबो बे दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बा बर' थुनलाइ आफादानो जा मोनफ्रोमबो बिथिं फारसे बेनि सोमोन्दै जों सांग्रांथि मेल खालामनायखौ जों नुनो मोनो सरासनस्रायै बिखेखय आंबो सासे MCLA बाबो आं मोनफ्रोमबो गामिफोराव फ्राय थांबाय थायो आरो फरायसालि बा कलेजफोरावबो आं थांबाय थायो बे थांनायाव नैबे बाथ्राखौनो जों बुङो जे जोंनि बिमा बिफाफोरा बा माखासे आफादफोरा बा जोंनि समाजारि जिखिनि दैदेनगिरि बिथांमोन समाजाव जिखिनि दैदेनगिरि बिथांमोन बे बिथांमोनाबो जों खाथि सोमोन्दो लाखिनानै जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ जायखौ जों सुबुं सम्पद होननानै सानना लायो जायखौ जोंनि उत्तराधिकारि होनना लायो जोंनि ओनसोलनि दैदेनगिरिखौ दैदेननायखौ फैबाय थानाय इयुन जोलैफोरनि गेजेराव जों हगारसारनानै होयो बेफोरबायदि सुबुं सम्पद सोरजिनो नागिरनाय बै लाइमोनफोरखौ जों उदाङै हगारसारनानै होनाया जोंनि थाखाय मोजां नङा आरो हगारसारदो होननानैबो आं साना एसे एनैया जोंनि गेजेराव एसे सोलियो बेखौ जोंबो मोनदाङो नाथाय आं बिमा बिफाजों लोगोसे समाजारि थासारिफोर आरो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौबो खावलायनो लुबैयो जे नैफोरबायदि हगारसारनाय बा गुबुन गुबुन बिथिंजों जों गाज्रि थासारिजों सोमोन्दो लाखिनाय बेफोरबायदिनिफ्राय जों जानगाराव थानांगो मानो होनोबाथाय नैबे ग्लबेलाइजेसनाव नैबे जौगानाय मुगाखौनो जुदि बुङोबाथाय बे जौगानाय मुगाया उल्था फारसेजों जुदि नोजोर होयोबा जोंखौ मनग्लाबनाय जोंखौ साग्लोबसारनायखौ जों मोनो ओंखायनो जोंनि बाइक लानायनिफ्राय बाइकार जानायनिफ्राय जोंनि जौ जुवाजों सोमोन्दो थानायनिफ्राय ड्राग्स देनद्रायनिफ्राय आरो समाजारि माखासे गाज्रि थासारिफोर नङा होमबा दा जायखौ जों भाइरेल होननानै जों सरासनस्रायै थाब बुजि मोनो भाइरेल होनोबाथाय बेफोरबायदि थासारिनिफ्राय जों फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे जोंनि बिमा बिफा आरो समाजारि माखासे थासारिनि दैदेनगिरि बिथांमोनजोंबो जों खाथि सोमोन्दो लानानै आवगायलाङोबाथाय आरो मेल मिटिं खालामनानै बा बायदिसिना जेराव मेराव जों बेफोरबायदिनि सावरायनायनि जिखिनि थांखि आरो नोजोर बेखौ लायोबाथाय निस्सय नैबायदि अबस्थानिफ्राय जों रैखा मोनगोन आरो जोंनि ओनसोलाव बा जोंनि हारिनि थाखाय बा नैबे थासारिफोरखौ मोगा मोगि जानो थाखाय मोनसे मोजां खाबु लानानै जों आवगायलांनो हागोन आरो आवगायलाङोबाथाय जोंनि बिमा बिफायानो जोंनि फरायसुला फरायसुलियानो होन नैबे आवा फावा जाय सोदोबखौ नोंथाङा बाहायदो बे आवा फावा जानाया एसेबाबो खमायगोन होननानै आं सानो आरो नैबे मोनसेबो रोखा जे जोंनि जिखिनि टिन एजेसफोर जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गाबगोनां सिमां नुयो आरो बे गाबगोनां सिमांखौ थांखि आरो नोजोरखौ लानानै मोनसे प्लेनिंनि गेजेरजों जुदि आवगायलाङोबा जोंनि फरायसा जिउखौ आद्रि खालामनाय जानाय नङा होननानै आं सानो जोबथारनायाव बेखौल' बुंगोन जोंनि बयबो दैदेनगिरिजों लोगोसे समाजारि माखासे थासारिफोर आरो जोंनि जिखिनि फरायसुला फरायसुलिफोर जों जायखौ सुबुं सम्पद खालामनो थाखाय मिजिं खालामबाय दं बा सिमां नुबाय दं बेफोरबायदियाबो गाव गावनि जिखिनि जिबन बे जिउ दैदेननायाव जाहाथे साननानै आगानफ्रोमबो जाहाथे आगान होलाङो बेखौ आं खावलायबाय गोजोन्थों नोंथांमोना मा थांखिजों नैबे स्कुल उइक बा बारडे फेस्टिभेलखौ खुंफुंनाय जादोंमोन आरो सानबेसेनि थाखाय खुंफुंनाय जादोंमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय जोङो जोंनि जिथु कलेज उइक बियो देग्लाय 12 कलेज उइक बेखौ जोङो थांनाय लास्ट इयारनिफ्राय दौ फेस्टिभेल मुङै जों बेखौ खुंनाय जादों आरो बे कलेज उइकखौ खुंनायनि मेन टारगेटआनो जाहैबाय जोंनि बे केसि कलेजाव we have got more than 600+ स्टुडेन्ट्स जोंहा बे स्टुडेन्ट्सनि गेजेराव गथ'फोरनि टेलेन्टखौ आरो बिसोरनि जिथु इनार हिडन टेलेन्ट बेखौ शो खालामनो थाखाय बेखौ नायनो थाखाय जोङो बेबायदि प्रग्रामखौ लानाय जादों आरो बे कलेज उइकखौ खुंनाय जादों आरो बे जिथु 1 उइकनि कलेज उइक बेवहाय जोङो भेराइटिस माने बेलेग बेलेग आयदा जेरै लिटारेरि आरो कालचारेल इभेन्ट्स आरो बेवहाय स्पर्ट्स इभेन्ट जों लानाय जादों स' जोङो बे गथ'फोरनि गेजेराव जिखिनि हिडन टेलेन्ट्स बेखिनि टेलेन्ट्सफोरखौ जों नुनो हादों आरो बेवहाय बयबो नो डाउट देरायाखैबाबो गावबा गावनि जिखिनि रोंगौथि बेखौ जोंनि बे कलेज उइकआव शो खालामनो हादों आरो जों बेनि गेजेरावनो मोनसे रेलिबो लानाय जादोंमोन कालचारेल रेलि बे कालचारेल रेलियाव जोङो गुबुन गुबुन आयदानि जोङो थेमखौ लानानै बेवहाय कालचारेल प्रसेसनखौ कालचारेल शो खालामनो हादों स' बे जोंनि कलेज उइक जिथु सप्तासेनि जों लानाय जादों बियो कालारफुल आरो जोङो बिराद मोजाङै बेखौ खुंलांनो हादों नैबे समाव सोलोंथाइ लाफुनाय समाव नैबे फरायफुनाय समाव नैबेफोरबायदि कलेज उइक बा गेलेनाय बा गुबुन गुबुन एक्टिभिटिसखौ मानि थाखाय गोनांथिथार होननानै सानो
दिनैनि बे दिनाव जोंनि स्टुडेन्टस जायफोरा फरायगासिनो दा बे स्टुडेन्टसफोरनो नट अनलि स्कुल एबा कलेजाव जिखिनि इडुकेसन लेखानि जिखिनि इडुकेसन लायो बेल' साफिसियेन्ट नङा बेजों लोगोसे एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिस बियो माने लोगोआव लांफानो गोनां जायो आरो आपार्ट फ्रम फर्मेल इडुकेसन जों जुदि जोंनि एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिस जेरैहाय माखासे गथ'फोरा स्पर्ट्सआव इन्ट्रेस्ट दं खायफाया कालचाराव इन्ट्रेस्ट दं खायफा लिटारेरि सेक्सनाव इन्ट्रेस्ट दं स' बेखौहाय जोङो गोसो होनानै जों जुदि बेखौ मोनसे प्रफेसन हिसाबै सानना लायोब्ला जों निस्सय जोंनि जिखिनि फरायसाफोर दं जायफोरा टेलेन्ट दं बिसोरो इयुनाव मोनसे बेखौहाय मोनसे स्पेशलाइज्ड गावबा गावनि मोनसे केरियार हिसाबै बेखौ लानो हायो दिनैनि बे जुगावहाय जों नुनो मोनो जास्ट अनलि फर्माल इडुकेसनजों जोङो कम्पिट खालामनो हाया स' बेनिखायनो जोङो भेराइटिस गुबुन गुबुन बिथिङाव जों जुदि एक्सपार्ट जानो हायोब्ला जों निस्सय जोङो उनावहाय जोंनि लाइफनि थाखाय माबा मोनसे जों दाना लानो हायो